खुलुमबाय आं बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि जों दान्दिसे सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों खबर मोनदों जि 6था जनजातिनो आसाम केबिनेटआवहाय एसटि खौहाय एप्रुभ होनाय जाबाय। बिथांमोननो एसटि होनाय लोगो लोगो जोंहा गोबां खहा जागोन। जोंनि थाखानाय थामोनथा मोनथाय आरो रैखाथिया जोंहा गैया जालांगोन। बे खोथाखौ जोंनि माखासे लिडारफोरा मिन्थिया नामा, बिथांमोनहा बुजिया नामा? बिथांमोनहाबो मोनथिगौ, बिथांमोनहाबो बुजिगौ जोंहा बेसेबां खहा जागोन। जोंनि थामोनथाय रैखाथि जोंनि मोनथाया गैया जागोन। बेखौ मोनथिखासेयावबो दिनै बिथांमोनहा पलिटिक्सनि थाखाय बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै आरो जोङो बेखौ माब्लाबाबो गनाया आरो जों जुजिगोन। जों बयबो जुजिगोन। Tribal unity, long live! Long live! Long live! 62 long live! Long live! Long live! आरो बेखौ नायनानैनो गाबोनहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआवहाय जों बयबो सोमावसारगोन, जोङो प्रटेस्ट खालामगोन। जोङो एग्जाम लिरा, जों एग्जाम लिरनानै पास जानानै जों मा खालामबावनो? गाबोननो जोङो जेनेरेल जानो थांगासिनो। जोंहा जेबो थामोनथाय रैखाथि मोनथायानो गैलाबा गाबोननि सानसेनि एग्जामखौ जों लिरनानै मा खालामबावनो? जों प्रटेस्ट खालामगोन, एग्जामखौबो जों लिरा आरो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बे एप्रुभेलनि एगेन्स्टआवहाय जोङो प्रटेस्ट खालामगोन आरो बयखौबो बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट आरो स्टुडेन्ट नङाब्लाबो जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि साखाथियाव थायो बिथांमोनखौबो आं अननानै खावलायहरो जे जातिनि खाथेराव बयबो फैनांगोन आरो लोब लोब बाहागो लानांगोन। जय बर' हारिनो! जय सिसिटुआनो! Tribal unity, long live! Long live! Long live! सिसिटुआ long live! Long live! Long live! हिमन्त बिश्व शर्मा होशियार! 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 बीजेपी होशियार! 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 गोजोन्थों।